लोगोफोर ना गुरनो थांदोंमोन ना गुरनो थांनानै हाब्रु नांजोब्बाय मोखांफोरा दुगैयाखै नै हाब्रु नांजोब्बाय नोंथांमोनखौ खोन्थिनि जा ना मोन्दों मालाय बेलेगफोरा बांद्राय मोन्दों आंनिख्रुइ फोथाराव आं बारा गुरनो रोङाना लोगोफोर जा बोथियाना गोजा केमेराखौ बेक खालामना खोन्थिनि नै बोथियाना गोजा बिखोमजोआ बासिबाय थादों खोमसि जाबाय एसे नाखौ सुवाखै आरो ना गुरनानै इयाव लखबना होदों नै लोगोफोर ना लाग्रा खबाया आंना जा गोदानखा जि मोजांखा नैया आं बे जेखौ इयावहा खानानैसो लादों ना गुरनायनि सुदावनो खबाइ गिजिबाबो ना गुरनो थांबाय आरो लोगोफोर ना गुरनो लुगैना आङो केमेरा लाना थाङाखैना फोथाराव इनाखाय ना गुरनायखौ देखायनो हायासै नाखौ लाबोनायखौ देखायबाय आरो लाबोनायखौनो देखायबाय नोंथांमोनखौ नै खोमसिलायबाय ना सुनानै माने ना बासिनानै नायानो बासिना खोमसि जालायबाय जाब्रा जाथा लाना फैदोंना आङो लोगोफोर नाया एसांखिनियानो आं बारा गुरनो रोङाना मालायफोरा खबाइसे गाहाम मोनदों गुरनो रोंनायफोरा आं गुरनो रोङा बारा फोरानना दिनैसो रेदेंनो ओमफ्राय सबायजों जासिगोन आरो जाहा नै फोरानदोबो ना गोरान थङायाव मिया गुरनाय बेयो मिया जाबायबो गोथाङै एवनानै ओमफ्राय नै फोरानना दोनबावदो बाहेरावहा सायलायावहा जाहा माबा खालामो नालाय सायलायाव सायदाना बाहेरनि आखाम ओंख्रिबो सङो मालाबा साहाबो फुदुङो इयावहा नै लोगोफोर बेसेबांखौ एवना जानोसै एसे फ्राय खालामनानै ओंखामजों नै सारायावहा थाव होबाय थावाबो गुदुं जाबाय दानिया नाखौ होनोसै एरना होनोसै लोगोफोर आं मैथा नाखौ बेफोरबायसा फ्राय खालामना एवना जाबा जोबोद टेस्टि मोनो नोंथांमोना बेफोरबायसा फ्राय खालामना एवना जाना टेस्टि मोनो ना मोना आंखौ खोन्थाहर कमेन्टआव नै लोगोफोर मैथा नाखौ एवबाय आङो लोगोफोर नैया बोथिया नाखौ एवखांबाय आङो दानिया जाना नायनि माबोरै जादों संख्रि नांना नाङाखै संख्रि नांबाय जा टेस्टि जाखादों लोगोफोर होमबा आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन आरो दिनैनि थाखाय गासैखौबो आंनिथिंनिफ्राय बाय बाय लोगोफोर।